खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गागि नोगोरारिफोरनि थाखाय बिटिआरनि सावस्रि बिफाननि एम अरुप कुमार देआ बेसेन नाङै गागि सुबुंफोरनि देहा सिबिथाय होदों। बिटिआरनि एम अरुप कुमार देआ इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिना 2022 मायथाइनि गिबि सानाव बिटिआर सोरखारा बेखेवदों गागि नोगोरारिफोरखौ बेसेन लायाजासे सावस्रि सिबिथाय होनाय राहा। बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकआ फुंबिलियाव फगिराग्रामाव बेखेवना होयो रग निर्मुल बिथांखि। रग निर्मुल बिथांखिजों बिटिआरनि गागि नोगोरारिफ्रा देहानि बेराम आजार नायना बेसेन नाङै सावस्रि सिबिथायनि खाबुखौ होयो। बेजों लोगोसे आसाम आरो बिटिआर सरकारनि मददाव गामि गामि थांना सावस्रिनि खौरां लाना मुलि आरो देहा फाहामथाय होगोन होनना अरुप कुमार देआ खौरां बिजोङाव फोरमायो। एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सानखौ देग्लाय रामफलबिल दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय खालायगाव गुदि आरो गेजेर फरायसालि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थि खालामदों। फैगौ 2 जानुवारि 2022 खालाराव खुंजानो गोनां थावनिखौ मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुरसि खनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरु आरो क'क्राझार जिल्ला जथायै फोथारनि खामानिखौ नायगिदिंहैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै नाग्रिजुलिनि काटबारि जौसिन फरायसालियाव हिन्जावसाफोरनि हस्टेल बेखेवनानै होदों। बेजों लोगोसे आरोबाव प्रमद बर'आ तामुलपुराव गंब्रै एम्बुलेन्सबो बेखेवना होदों। गोदान एम्बुलेन्सआ ओनसोलनि सावस्रि सिबिथायनि थाखाय हेफाजाब खालामगोन होनना बिथां प्रमद बर'आ बुङो। बे हाबाफारियाव एमएलए जलेन दैमारि, इएम गौतम दास, एमसिएलए हेमन्त कुमार राभा बिथांमोना बाहागो लायो। बर' माहारिनि थाखाय गोजोन खौसेथि आरो दावगानायनि थाखाय मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ आरज गाबदों आरो हारि जौगानायनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो। बिटिआरनि सिमा बानायनायनि खामानियाबो गोदान चेयारमेन आशिष भुटानिनि दैदेननायाव मोजां सोलिदों होनना आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोङाव बुङो। लोगोसे कलेजनिफ्राय जागायनानै गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि, गुदि फरायसालि गोबां फरायसालियाव लांदां जाना थानाय फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि थाखाय दिपेन बर' बिथाङा सोरखारखौ खावलायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि रैखाथियाव थानाय पिएसअखौ बोखारनायनि थांखि लादों। गिबि मन्थ्रिजों लोगोसे थाफानाय गं 2 गारिखौ खमायना गं 9 गारिखौल' लाखिनाय जासिगोन होनना मिथिनो मोन्दों। बेराफारसे गिबि मन्थ्रिनि रैखाथियाव जेबो जेंना जायाबा गिबि मन्थ्रियाबो नांगौनि बारा रैखाथि मोननाय नंला आरो सोरखारि थाग्रा न'खौबो गिबि मन्थ्रिया एंगारनांगोन। लोगोफोर, रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय। जुदि रादाबखौ नोंथांमोना इनफरमेटिभ मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। उननि समाव फैनो गोनां गासै रादाबखौ मोननो थाखाय गोजोन्थों।